Politisa आंनि थाखाय गिदिर नङा। आंनि थाखाय गिदिर नङा दे। बिसाजों बुंदों सार। सोरनिबा सिगिनायखौ आं माथा मारिया। आंखौ सोरबा सिगिनायखौ आं माथा मारिया मिथिबायना? नों जेलाव थांगोन खिन्थु आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ। बिदि खालामनाङा। फैसा बरना लांनानै भिडिअ दिनैनिफ्राय नों दा बेलासिनिफ्राय दा बेलासिनिफ्राय दे आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ। सांग्रां जा बिटिआर सरकाराव रां जाख्ल'नायनिफ्राय सांग्रां जा। बिटिआर सरकाराव रायजो राजानि रां जाख्ल'ग्राफोरा सासेबो बारग'आ। बे खेबाव रां जाख्ल'ग्रानि सायाव नुनो मोन्दों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों एक्सन। थांनाय बोसोरावनो लुफुंजानो गोनां आद्रा जानानै थानाय गंसे सरकारारि न'नि मुलाम्फागिरिनि न'खराव आगान हैदों प्रमद बर'आ। आद्रा जानानै थानाय सरकारारि न'खौ नुनानै थिखोना रागा जोंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। जेराव बिटिआरआव जाख्ल'नाय गैयै सरकार खुंनाया प्रमद बर'नि गुबै थांखि। नैबे नुथायाव नुनाय प्रमद बर'नि एक्सनानो बिटिआरआव जाख्ल'नाय गैयै सरकार खुंनायनि मोनसे फोरमान होनना बुंनांगोन। चेक खालाम इदि सोर बेसेबां फैसा बरना लांदो चेक खालाम आंनो गाबोन लिस्टखौ एकदम लिस्ट खालाम सब सोलायनांगौ। पलिटिक्सआ आंनि थाखाय गिदिर नङा दे। बिसाजों बुंदों सार। पलिटिक्सआ गिदिर नङा। पाब्लिक कम्प्लेन मोनना दंजोबो। एकदम पाब्लिक कम्प्लेन जमा खालाम गाबोन लाना जागोन। आंखौ सोरबा सिगिनायखौ आं माथा मारिया मिथिबायना? सोरबा पार्टि खामो मेटार नङा। गुबुन मिस्ट्रि लामनो हाया नों जेलाव थांगोन बिदि खालामनाङा। फैसा बरना लांनानै भिडिअ दिनैनिफ्राय नों दा बेलासिनिफ्राय दा बेलासिनिफ्राय दे आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ। लोगो लोगो नों दा मिस्ट्रि लाना फै इमिडियेट लाना फै। बिदि खालामनाङा रावनिबो फैसा बरना लांनाङा दे। बानायबाय नङा इदि नों मानो बानायाखै? इदि गाज्रि नङा। इदिथ' खालामनांगौ अधिकार गैया नङा। 8 मासाव मिस्ट्रि मोनफैयो खोथा गैया ना। बबेयाव मिस्ट्रि गैया जानो 8 मासाव? बिसोर माबा आगस्टआव लांदों फैसा लिरनाय सिगनेसार जादों लिरनाया लाबो सिगनेसार एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहाया दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इक'नमिक्स, जिअ'ग्राफी, एन्थ्रप'लजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लासबो लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, best education with adorable fees, education with modern technology. The admission fee charges would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2023 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027
8011333730 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।